रायमना हाग्रानि सेरफांनि गामिफोरनि बिफावनि सायाव नोजोर होनानै मैया मोनसे गोनांथार सांग्रांथि हाबाफारि रायमना माहारियारि पार्कनि सोनाब ब्रान्चआव खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ काजिरङा वाइल्ड लाइफ ससाइटिनि रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि हेफाजाबाव जयै खुंनाय जादोंमोन। हाबाफारिनि थावनिया गोजोन रायमना जंगल स्ट्रीटआव, जाय अरनारि नुथायनि गेजेराव दंमोन। बे फोसावनाया रैखाथि होग्राफोर, हाग्रा मावख'गिरिफोर, सोरबिथिं दावबायथाय स्टेकह'ल्डारफोर, सोलोंथायगिरिफोर, समाजारि मावथिफोर आरो सिगांनि मैहुर खालामग्राफोरजों लोगोसे जायगायारि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा जयैनो बाहागो लादोंमोन। दिनै काजिरङा वाइल्ड लाइफ ससाइटि आरो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि जोङो जथायै मोनसे एवारनेस प्रग्राम लादों। माब्रै जोंनि बे रायमना नेशनेल पार्कनि जे फ्रिन्ज भिलेजेसफ्रा ज' जानानै जे कनजारभेशननि सायाव नोजोर होनानै जे हाग्रानि गासै बिफां लाइफांजों लोगोसे जिब जुनारखौ माबोरैबा जों रैखाथि होगोन बिनि सायाव जोंहा बेयाव सावरायनाय जादों। आरो जों खुब गोजोननाय मोन्दों जोंनि बे मेलाव जोंनि कलेज लेभेलनि माखासे प्रफेसार्सफोरजों लोगोसे गोबां जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबिफोर आरो जोंनि रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि मेम्बार्सफोर, एक्सपर्टसार्सफोर आरो बे गामिनि गावबुरा बेयावहाय एटेन्ड जादों। बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे मिटिंनि गेजेरजों जों गोबां मिथिनो मोन्दों जे नेशनेल पार्कखौ जे कनजार्भ खालामनाया बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नङा बा एनजिअ'ल' बे मोनसे दायथ' नङा, बियो साफ्रोमबो बे ओनसोलनि बियो दायथ'। मानोना रायमना नेशनेल पार्कआ बेयो जों बयनिबो मोनसे सम्पति, जों बयनिबो मोनसे सिनायथि आरो बेखौ रैखाथि होनाया जों बयनिबो दायथ'। बेनिखायनो नैबे मिडियानि गेजेरजों आङो जोंनि साफ्रोमबो बे ओनसोलनि फ्रिन्ज भिलेजनि जे रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन, जोङो जोंनि सम्पति, जे सम्पतिजों जे नेशनेल पार्कजों जों मोनसे सिनायथि मोन्दों, बे सिनायथिखौ जोङो मोजाङै जों लाखिनाया जोंनि थाखाय बियो मोजां। जाय बे सिनायथिनि थाखाय जोङो दिनै नुनो मोन्दों गोबां टुरिस्टफोर जोंनि बे ओनसोलाव दावबायबोनायखौ जों नुनो मोन्दों। आरो टुरिस्ट दावबायबोनायजों लोगोसे दिनै गोबां रिजर्टफोर बेयाव इस्टाब्लिश जाबाय। बेयाव गोबां लकेलफ्रा बेयाव एमप्लयमेन्ट मोनबाय आरो गोबां हमस्टेसफोरबो दिनै जोंनियाव 15थानि बारा जे हमस्टेसफोर जाबाय आरो जिपसिबो जोंनियावहाय जाबाय। दा बेयावहाय गोबां जोंनि जे आनएमप्लयड जे इयुथ्सफ्रा बेयाव थांनानै थानायनि राहा लामा मोनबाय। बिनिखायनो जों टुरिजमखौ जों प्रमट खालामनायजों लोगोसे जों मोनसे सास्टेनेबल टुरिजम, मोनसे लास्टिं टुरिजम जों बेखौबो जों खालामनि आरो जोंनि रायमना नेशनेल पार्कखौबो जोङो मुलुगाव मोनसे मोजाङै जे मानेज खालामजानाय नेशनेल पार्क होननानै जोङो मिथिसार होनि। नमस्कार। तो আজি আমাৰ কাজিৰঙা वाइल्ड लाइफ सोसाइटी और रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिजम सोसाइटीर सहयोगत আজি रायमना नेशनल पार्कत आमार एखन एवेरनेस प्रोग्राम आयोजित करा होइसे। और तारे मेन उद्देश्यটো हल फ्रिंज जोनবোৰ ভিলেजेस আছে, फ्रिंज ভিলেजेছত মানুহবোৰক লগাই কেনেকৈ আমি কনজাৰভেশ্যন আমি ভালকৈ কৰিব পাৰোঁ। সেকেন্ড ইয়াৰ অবজেক্টিভটো আছিলে কেনেকৈ ফ্ৰিঞ্জ ভিলেজৰ মানুহে কনজাৰভেশ্যন কৰাৰ লগে লগে তাৰে যোনবোৰ আমাৰ মেন আৰু এনিমেল কনফ্লিক্ট হয় সেইখনক কেনেকৈ আমি কম কৰিব পাৰোঁ। আৰু 3 নম্বৰ হ'ল আটাইতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ কথা, যোনটো হ'ল আমাৰ টুৰিজম। আমাৰ যেহেতু নেশ্যনেল পাৰ্ক হৈছে আমাৰ টুৰিজমটো কেনেকৈ আমি বঢ়াই ল'ব পাৰোঁ। লগতে টুৰিজমটো বঢ়াৰ লগে লগে বহুত ইম্পৰ্টেণ্ট কথা হ'ল ইয়াৰ মেনেজমেণ্টটো। টুৰিজম বাঢ়ি গ'লে যদি ভালকৈ মেনেজমেণ্ট কৰা নহয় তো আমাৰ প্ৰকৃতিৰ প্ৰতি এটা ডাঙৰ কি হয়, আমাৰ সংৰক্ষণ কৰিবলৈ বা প্ৰকৃতিৰ কাৰণে আমাৰ কিছুমান বেয়া কথা উঠি আহে। সেইকাৰণে টুৰিজম মেনেজমেণ্টখিনি কেনেকৈ কৰিব লাগে তাৰে বিষয়ত আজি আমাৰ এই আলোচনাখন আমাৰ ইয়াতে পতা হৈছে ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কত। তো আমাৰ মেইনলি আমাৰ আজিৰ এই সভাত আমাৰ ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কৰ DFO ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ ৰেঞ্জ অফিচাৰসকল আৰু ওচৰৰ পাজৰৰ আমাৰ কলেজ, গভৰ্ণমেণ্ট স্কুলছৰ অধ্যাপক, লগতে শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী
তাৰ লগতে আমাৰ যোনবোৰ গাঁৱৰ যিকেইজন আমাৰ ইণ্টেলেকচুৱেল মানুহ আছে আৰু আটাইতকৈ ইম্পৰ্টেণ্ট এটা কথা হ'ল যে আমাৰ যোনবোৰ এক্স পোচাৰ্ছ আছিলে তো এই এক্স পোচাৰ্ছবোৰে আজি আমাৰ এই সংৰক্ষণ কৰিবলৈ কেনেকৈ আগবাঢ়ি আহিছে তো এই গোটেইকেইজন মানুহক লৈ আমি বিশেষ অনুষ্ঠানখন আজি আগবঢ়াইছোঁ